खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 22 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बर' लाइमोनफोरनि थाखाय फिन मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव सासे बर' लाइमोना फिन नर्थ इस्ट इउनाइटेड FC फुटबल क्लाबजों सायख'जानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव फुटबलनि बोथोर जानायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बर'फोरनि गोबां लाइमोनफोरानो गुबुन गुबुन हानजाफोरजों गेलेबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जेराव भारतनि हादोरारि खेलाफोरावबो गोबांथार गेलेबोनायखौ नुबाय थानायखौ नुनो मोनदों। नंगौ, बेबायदिनो आरोबाव दायो गुबुन गुबुन हानजाफोराव बर' लाइमोनफोरा सायख'जानायखौबो मिथिनो मोनबाय थादों। मख'नो गोनांदि मैयाबो बेबायदिनो आरोबाव सासे बर' लाइमोना नर्थ इस्ट इउनाइटेड FCजों सायख'जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लुवासुर गामिनि सासे बर' लाइमोन, जायखौ सानसुमा बर' मुङै मिथिनाय जायो, बिथाङा नर्थ इस्ट इउनाइटेड FCजों आन्डार 15 गेलेनो थाखाय थारैनो सायख'जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिथाङा नर्थ इस्ट इउनाइटेड FCजों सायख'जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावदोंदि बर'फोरा गासै 5-6 जनसो सायख'जादों, गुबुन माखासेया मणिपुरि होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिथाङा बेबायदि सायख'जानायखौ लानानै गोबां गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। उत्तराखन्डनि उत्तरकुजियाव हाजो गोग्लैसिननानै दन्दर सिङावनो खामानि मावबाय थानाय माखासे मावसुमाफोरा गोथे जानाय बिथांमोननि मोनसे भिडिअ सोराङाव फैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोनहा साफ्रोमबो गाहाम देहायैनो दङ होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बे जाथाया गुबैयै सोराङाव फैनायखौ मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 12 नभेम्बर खालि खामानि मावबाय थानाय समावनो हाजो गिसिखानानै माखासे मावसुमाफोरा दन्दर सिङावनो गोग्लैसोनानै थानो गोनां जादोंमोन, जेराव लामा गोथेनायाव साफ्रोमबो मावसुमाफोरा दन्दर सिङावनो थाबथानो गोनां जादोंमोन लामा गैयैयाव। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बायदियै आथिखालाव बिथांमोनखौ रैखा खालामनांगौनि थांखिया जोबोद गोब्राबै सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों, जेराव बिथांमोनहा थारैनो बे गासै 41 मावसुमाफोरखौ रैखा खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लानानै गोबांथार एजेन्सिफोरा खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि अनगायैबो भारतनि गाहाय मन्त्रि बिथांनि बिथोन बायदियै गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो रैखा खालामनो गोबांथार एक्सपार्टफोरखौ लाबोनायखौबो नुनो मोननाय जादों। थारैनो बेबायदियैनो मैया गोबांथार नाजानायनि गेजेरजों बिथांमोननि थाखाय मोनसे गिबि खेबनि थाखाय भिडिअ नुनो मोननाय जादों। थारैनो बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो मावसुमा बिथांमोनखौ सिङाव एबा दन्दर सिङावनो गाहाम देहायैनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानै बिथांमोननि जानायनि थाखाय गोबांथार जाग्रा आदारफोरखौबो दैथायहरनो हानाय राहाया जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे बे दन्दराव थानांनाय गासै सा 41नि गेजेराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलफिल दख'रानि सिङाव थानाय गासै रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारी मुंनि सानै बिथांमोनहाबो दन्दर सिङावनो दङ होनना मिथिदों। लोगोसे बिथांमोनहाबो गाहाम देहायैनो दङ होनना आथिखालाव मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि बे थांखिखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव बिथांमोनखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गोब्राबथार नाजानाया गासै हादोरनाङैनो सोलिगासिनो दं होननायखौ मिथिनो मोनदों। बिटिआरआव दायो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बोर्ड दानाय जाबाय। मोनफ्रोमबो समस्तियाव बिरसिला गांनि मुङाव 5 कौटि रांनि मोनफायै स्टेडियाम लुनायनि खामानिया दाबो रेडि जाखाजोब्बाय। बेखौ दैज्लांनि सिगांनो लुनायखौ जागायसिगोन। लोगोसे बिटिआरआव गासै गुबुन गुबुन बिथिङाव मेडेल देरहानो हानाय गेलेगिरि बिथांमोनखौ 1 लाख रां होनानै बिथांमोननि आरो इयुनाव बांसिन गेलेनो हानायनि थाखाय थुलुंगा होनाय जागोन। बेफोर रोखा बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों UPPLनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा।
जों बयबो मिथिनो मोन्दों आथिखालाव बिटिआरआव गेलेनाय बिथिंखौ गोबांथार नोजोर बोनानै बायदि समाव बायदि हाबाफारि लानानै गेलेमु जौगाथायनि थांखिखौ नोजोर बोनानै खुंबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो आथिखालावबो बिटिआरआव मोनसे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड दानायखौ रोखायै बुंथिनानै होदों बिथाङा। लोगोसे बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डनि जोहैनो गोबांथार थांखि रनसायनाय लानाय जाबाय होननानैबो बुंथिदों, जायनि गेजेरजों बिटिसि सरकारा खोथा होखानाय बायदियैनो बिरसिला गांनि मुङाव गासै मोनफ्रोमबो समस्तियावनो मोनफायै 5 कौटि रांनि स्टेडियाम लुनो थाखाय रेडि जाबाय होननानैबो बुंथिदों। बेखौ थारैनो दैज्लांनि सिगांनो लुफुंनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसे आथिखालाव गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय एबा बिटिआरनि गासै मेडेल देरहानो हानाय गुबुन गुबुन बिथिङाव गेलेगिरि बिथांमोननो गासै 1 लाख राङै होनाय जागोन। लोगोसे बिथांमोनखौ आरोबाव गेलेनायाव थुलुंगा होनाय जागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। क'क्राझाराव गासै गंब्रै पेट्रल पाम्पखौ सानसेनि थाखाय बन्द' खालामनानै होनाय जाबाय। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोनदि क'क्राझार जिल्ला DTOनि बानजायनायाव मोनसे दाखालि थांनाय बावैसो सान सिगां हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बिथांमोनहा गासैबो पेट्रल पाम्पनि बिगोमाफोरखौ लेंहरनानै मोनसे सावरायज्लायनाय जादोंमोन, जेराव गोरोबथाबो खालामनानै होनाय जादोंमोन जे थारैनो गंफ्रोमबो पेट्रल पाम्पफोराव बाइक सालायग्राफोरा खर'आव हेलमेट गैयाब्ला थाव मोननाय नङा। नाथाय बे रुलखौ मानियागारानो माखासे पेट्रल पाम्पफोरा थारैनो हेलमेट गैयागारानो मानसिफोरनोबो थाव सोनानै हरदों, जायखौ नोजोर बोनानै मैया क'क्राझार DCनि बानजायनायाव मोनसे हानजाया थारैनो नायबिजिरनाय जादोंमोन, जेराव नायबिजिरनानै बिथांमोनहा थोंजोङै जायगायावनो माखासे सुबुंफोरनो हेलमेट गैयालासेनो थाव हरनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानै मैया बिथांमोनहा सानसेनि थाखाय बेफोर पेट्रल पाम्पफोरखौ बन्द' खालामनानै होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखियानो जादों पेट्रल पाम्पआवनो थाव सोनाय समाव हेलमेट गाननानै मानसिफोरा गावबागाव सेफटिखौ गावबागावनो खालामथों। लोगोसे बिथांमोनहा दानिफ्रायनो हेलमेट गाननायनि सर' जाथों, बे थांखिखौ लानानैनो बिथांमोनहा हेलमेट गैयाब्ला थावखौ मोननाय नङा होननानै बे थांखिखौ दैखांनानै लानाय जादोंमोन। नंगौ, बेबायदिनो मैया नायबिजिरनानै गासै क'क्राझार टाउननि गंब्रै पेट्रलियाम पाम्पखौ आयेन बेरेखायै खामानि मावनायनि थाखाय सानसेनि थाखाय बन्द' खालामनानै होनाय जाबाय होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों क'क्राझार DTOनिफ्राय रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। आइजो माहारिफोरा लेखा फरायाव रोंखा-राखा जायोब्ला रांखान्थियारि बिथिङाव बांसिन जौगासारनो हायो। बाथ्राखौ बुंदों UPPL आइजो गांखंनि मानगोनां आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव UPPL आइजो गांखंनि मोनसे बानजायनायाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव 100 आइजोफोरखौ लानानै रांखान्थियारि गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनायखौ नोजोर बोनानै सावरायलायबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो बे हाबाफारिखौ लानानैनो बेरगाव ब्लक UPPLनि बानजायनायाव गासै 100निबो बांसिन आइजोफोरखौ लानानै लोगो हमलायनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिखौ गुबैयै खाग्राबारि बाजार गलायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव UPPL आइजो गांखंनि मानगोनां आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा बाहागो लाहैनानै गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आइजो बिथांमोनहा लेखा फरायाव रोंखा-राखा जायोब्ला रांखान्थियारि जोबोद डेभेलप जागोन होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो कम्बल खुन्दुं होनानै रांफोरखौ खहा खालामालासे मोजां मोनसे जौगाथाय आसुनि खालामना होनायजों आइजो माहारिया हास्थायो। नंगौ, बेफोरबायदि गोबांथार बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन। लोगोसे आइजो गांखं UPPLनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनबावदों।